पॉलिटिकल राइट्स नि कक साका गेटा ट्रिपल नि कक साले उंगलिया 125 एमेंडमेंट संशोधन कायै एडिशन यागो क्षमता रिंगानि सानमानि आबो मानि चीनी बीसी इलेक्शन खाइनानि बागै सामानि बीसी इलेक्शन विरोधी दल तफोर जों साका दा सरकार दंग साका इलेक्शन खालायजे लास्ट टकाय कामियाम चाइनि चीनी लुकुरंनो बीएससी चेयरमैन दिखान जाकाय जाहाते गाय ओरि कंसनि बरनो रिमानन्ते जों बीएससी चेयरमैन पइन्ट सानका आबो जों मालिया लास्ट टकाय गुमुतिनि डीएम चीनी बुबागारनो लासिमु रिमानि बनो नरवे दिदि हिनि और आंदोलन खलायका आबो मालिया तारपरे के जों सरकार तंगना दा जों ताइ तंगनानि जरा खरेखा जरा पाइखा ताबो सरकारनि